बैलाय मोस्रोम मोना मोनफैबाय। ओं जासिख्ला गेदे नुखादो दख'ना गाननायखाय। बा मालाय मोस्रोम आगै आरो जौबावबाय माथो नोङो मानसिया। नंगौ दासो बुरैना जौबावगोन ना आङो। आयु बुरैनो नायनाय मोजाङै सिख्लायानो जायाखै। जाबायलै आब' देरबाय आंबो। ओमफ्राय मोजाङै दङ ना? माबा बिबारि मोना बोरै? तिलु मोना बोरै मोजाङै दङ ना? ओं दंथ'यो दे आब'। तिलुआबो फैगासिनो खोनादा? अ बिमाय लानाव थांनायाना दिनैसो फैबाय। औलै मादै हारसिं फैदों नामा? ओहो मादै जुमुना आब'आ दोनफैदोंनो। अ हाबायाथ' सानथामल'सै बिसोरबो दा फैनांगौमोन। दा बोरमा दङबा नोंसा अबाव? औलै मादै बोरमाखौबो फिसिनो होनना फिसियाखैमोन। सोरानो दा फैना थाफैखो। नागिरनानै मोनासै बिगोमाखौनो नागिरना मोनासै बोरमा फिसानि। ए ओनफालाय जोंहानि फाफ्लिफोरखौ नुथाराखै नामा? गैयालै नुथारा बिसोरखौ न' सिंनिफ्रायनो ओंखाराखै नालाय। बै सानसेखालि नुदोंमोन रांखावरिखौ जा मोदोम ओंखारखादों जासि खोना लेम लेम। फाफ्लिफोरा उनावसो फस्थायगोन बिसोरो। फिसाजोआ हाबा जागोनखोबा मोनथिदोंना मोनथियाखै? गैया मोनथियाखै खोना जोंबो खोन्थायाखैना। फाफ्लिफोरा खमा जादि मिनि मिनि जाबाय थायोना। दैयै बिसोरनि मोजाङा बिसोरनि खुसिया बारा दिन जोरबाय थायाथ' नों नायबाय थानाय। बिदिबाथ' मोजाङानोमोन। माथो थाख्ला दादैखौ बेसेबा खामानि मावनो होसिनो। सानसेखालि माइबो लामदोंनो जोंफोर गामिनिफोरा नुदोंनो सोरबा सोरबा। आयु हामदों दे मोनदों साला हिन्जाव गदाय लानाया। औ मादै खामानि मावनो होसिनो दादैखौ। मोनथों दे साला मस्लाया। आं थानायबा मोनसे खामानि मावनो थिनखायामोन आं बेखौ। दै गिलाससे सिरना लोङामोन दा ओंखाम संनांदों माइ लामनांदों मोनदों साला फाफिया। आरो मोनबावगोनसो बियो। जोंफोरखौ आलासि खालायनानै मोजाङै मोनजागोन सानदों नामा बियो नायबाय थानाय उनाव बिसोरखौ। थेवब्लाबो माइ लामनाय होननायखौ मिनिनो ओंखारसोबायलै आङो। बोसोरसेयानो जायाखै बोसोरसे जायैयावनो बिदि आरोथ' दंबावोसो। बांसिन उन्दुनाल' थाबाय थायोनो मालाय रांखावरि मादैया। बादुलिथार खोना? औ मादै बादुलिथारनो। गायदेनि बिमानि नङा होमबा बियो गायदेया बुङोना। अ बै गायदेया फैथाराखै नामा नोंसानियाव? ओहो फैथाराखै मादै। बै गथ'खौ जा मोजां मोनखायोलै आङो रायज्लायनायफोरखौ मिनिनायफोरखौ। ओं आयै आंबो कमेडिथारबो मानसिया। ओं कमेडिबो आरो मानसिफोरखौ अनसोयोबो। मानसियानो अनफावरिथार। बिनि थाखायनोथ' जोंहा बिबारि आब'आ बासिदों। ओं नंमारगौ दे न' मोस्रोम आगै। ओं आब'। हामा बिदि गसङै गसङैनो रायज्लायबाय थानोसै नामा जनोबो होला नामा? आयु नंमारगौथ' जिरायनोबो होजायाखै फै न' सिङाव जिरायफै। हे जेबो जायालै आब' न'निनो मानसै जिरायगोन दे लासैनो। ओमफ्राय नोंसानि सनाथि आब' होननाया अबाव थांखो? गैया हाबायाव लिंनो थांदों बेबो आमाइलानि न'आव। अ दे फै न'आव जिरायफै गसंबाय थाबाय। जेबो नङालै मादै लासैनो जिरायगोन दे फै। है पालनि पटल बागान सटल बागान नेनो बासोबाय आङो। अबावथ' मोसौ फालो फालो फैयो होननाया मासेबो फैयाखै माथो। आरो बालनि मानसिफोराबो बैसागुआव मानो मोसौ हेंगारो थाय हा दरग होना दोनबानोथ' जायोना। आंहासो दिस्टाब साला दा नेबाय थानांगौ जादों। है खिबुखौनो एसे बनिसोलै बिदि गसंबाय थानो हाया आथिंफोरा रुवायो बालनि। बेसां गोबावथ' नेबाय थानांगोन आं दा। आरो आंहा दा मिथाइबो जानो लुबैसोदों। बाराबा दानो दखानाव थांगारगारगोन देलै। आरो आंहा मानसिया ओरैनोबाबो खयथ' इमोसनेल जागासिनो गोसो सिं सिं। दसे थानानै आङो दुखुनि मेथाइ खोनासंहैनोसैसो। ओमफ्राय खोनासङै गाबबाय थानोसै। आंसो मोनथिगौ आंहादि मा दुखु। नोंसोरो मा बुजि मोनो आंनि दुखुखौलाय। सिगाङावनो आङो दखानाव थांनानै मेथाइ पेकेटनै पेकेटथाम लाबोनोसै। ओमफ्राय दुखुनि मेथाइ दामनोसै ओमफ्राय मेथाइखौ ग्रुद ग्राद जालाङै खोनासंबाय थानोसै आरो गाबै। आमानो मा खर'निथ' पटलनि आबाद मावनांगौलै। बायबानो मोनजायो। साख्रि दं बाख्रि दं फैसा दं थाखा दं। मानो मा खर'खौ आरो पटलनि बागान बानायनांगौ आरो। पुचुकुखौनो लिंहरनि र'। मा खर' खामबाय थादोंबा खालि आंखौसो थिनो खामानिफोरखौ बिखौ थिना फिसाजो उन्दैना मालाय बिखौ बांसिन अनो। पुचुकु
हरालै मा माथो हरबाबो खोनानानैबो खोनायै रखम थाफ्लायोलै हा खामानि थिनजानो गिनानै मायो खोनायाखैमोन आङो खोनायाखैसो जागोन माखोबा खामानि थिनजानो गिनानै चुपचाप सिरि सिरि थाबाय थानो ओइ बालनि खोनामाराखैमोनलै माबा मायो माखारि बुङाखै मानो लिंहरनाय आंखौ माबा नै नोङो बागानखौ दसे नेथ'नाय आङो दखानाव थांना फैनि दखानाव मानो आं फरायबाय थादोंमोन खालि फरायनाय मायबा मोनसे खामानि थिनबा खालि फरायनायखौनो बुंखायो हागौबा बेसां फरायनो ने होनदों दे हा जागोन दे आं फैयागोन आदि नेबाय था बालनि मानसिफोराबो खोब मोसौ एंगारो बैसागुबा एंगारो आरो मालाय मा मोसौबानिखि बिसोरखौ दरगल' होबाय थानांगौ नामा अबावबा एंगारनांगौबा आरो सम बिसोरबोथ' जोंफोरबायदि खुला गिदिंथिंनो लुगैयोना नों मा खुला होनना बुं बिसोरखौलाय सोर मोसौ जाना फैनो होननाय मोसौसो मानसि नङा बिसोरो मोनथिबाय मोसौ नालाय मोसौ बायसायानो खालायनांगौ बिसोरखौ मोसौबाबोथ' बिसोरनियाबो जोंफोरबायसो जिउ दङ बिसोरनियाबो सायो बिसोरबो खस्थ' मोनो बिसोरबो जोंफोरबायसानो गाङो उखैयो दिल्लुखौ लायनो थांनो नागिरबाय माबा गारिखौनो गंसेबो मोनदिया दिनै ओरैनोबा बेटारि गारिफोरबो फैसोयो माथो दिनै मानो गंसेबो फैयाखै 1 घन्टासो नेबाय गैया गंसे गारि मोनदिया आङो जुमुना मोना आनै मोना माइसि गाज्रि मानो थगायनांगौ आंखौ बिदि फैयैखौनो फैनाय होननानै माइसि गाज्रि मार बिसोरो मानो थगायनांगौ आंखौ दिल्लुखौ फैदों होननायखौ दा मोस्रोमखौबो थांनो होबाय आङो दा आं दिनै हराव सोरजों थानो देनाय ओरैनोबा बोथोरफोरा खथ' गाज्रि बार'खा खथ' हास्रिस्रि आं दा सोरजों थानो दिनै मानो बिदि थगायनांगौ जाखो बिसोरो आरो गारिखौबो दिनैसो मोननाङा जाबायना आङो दाथ' आं मोनहैनायबो नंला दसे थानानै मोनासिगोनानो मबाइलावबो चार्ज गैया आंहा केरासिन थावबो गैया आरो लाइनाबो फैयाखै आं दा मा खालायनो नङाबा दखानाव एसे केरासिन लायनोसै आङो मबाइलाबोथ' चार्ज गैला दा आं हराव बोरै थानो हारसिंनो बायजोआव माबायसो ओंखारगोन आङो गिथाव बाथावनो हारसिंबा एसे गिनाय मोनोलै आङो आरो हारसिं बिदि थाफेराखैयानो सानसेबो दा बाबुआ थानायबालाय एसे साहस जागौमोन फाफ्लिफोरा साला आंखौ बिदि थगायमारबाय आं दिनै मा रागा जोंखादों बिदि फाफ्लि होननानै रायनो मोना दिनै गेदेर मानसिफोरखौ थेवब्लाबो दा रायाबाबो जादा आं मा रागा जोंदों मानो थगायनांगौ बिदि फन हरबाबो रिसिभखौनो खालाया बिसोरनो फन थुयै फन खालायनो आंनिया बेटारिया जोबजोब्बाय नङाबा आंहा एसे चार्ज थागौमोनानो एसे स्रां थानायावनो दखानाव थांना फैनि र' नङाबा दा दसे थाना खोमसि जासिगोनानो गाबोनो आङो फुंनिफ्रायनो गारि नेबाय थागोन सानसेया नेबाय थागोन आङो दिल्लुखौ आङो गाबोन लायथारगोन थैबाबो आमायलानि न'आव थांलाबो आरो आगैमोनखौबो थांनो होला आङो जोंफोरखौ ओरैबायदि आलाय आथानि खालायदों बिसोरो दिनै मालाबाबो बावनो हानाय नङा आङो बिबारिसो माथो बैसागुनि मा खौरां दङ दे आब' मोजाङैनो दंथ'यो ओमफ्राय नोंहालाय माथो खौरां आंहालाय माथो जाबावनो दङ आरो साफायैनो अबावथो थांनो नागिरदों नोंलाय दखानाव थांनि र' आब' एसे केरासिन लायनि लाइनबो गैया नालाय आरो मबाइलाबो चार्ज थसेबो गैया अफसो जालांबाय आंनिया आरो न'आवबो रावबो गैया तिल्लुआबो गैया मोस्रोमबो गैया आंसो हारसिं रख'रा ओमफ्राय हरावलाय सोरथो थागोन नोंलाय हारसिंनो थानांसिगोन आरो आब' उफाय गैया बिसोरलाय अबावथो थांदों होनबालाय तिल्लुआ आमाइलानाव थांदों ओमफ्राय मोस्रोमा आरो लाइमोन आब'आ हाबा जासिगोन नालाय सानथामल'सो दङ बेयाव खामानि मावनो थांदों मा लाइमोनाबो हाबा जासिगोन बयबो हाबा जाबाय रख'रा जोंल'सो हाबा जानो रोङाखै आयौ मा जाबावगोन दिनै काहिनिया जागोन दे आब' लासैनो दा जोंनि खाफालावबा हाबाया माला लिरनाय दङ हे खाफाल साफाल बादि मालायफोरा जा हेन्साम सेंग्राफोरखौ फसायना लानो रोंदों जोंसो रोङाखै
जों नङा आं रोङाखै मालाय नोंनियाबो सेमोन साफा हेन्डसाम गोसथोनाय दंखायो आंहासो गैया बालनि एस मोनगोन दे आब' नोंबो मोनगोन नायबाय थानाय मोनबाथ' मोजाङानो देनाय बिदिनो बोर होबाय था आंखौ मोनगोन दे आब' मोनगोन दे अब्लालाय थांनोसै आङो नोंहा केरासिन थाव लायनो ना मा लायनो लायबाय था आंहा थांसै न'आव आंहा बुहुद टेनसन दे थाङोब्लालाय आब' लाफाथि आब'जोंबो मा जाबावनो बेनो चान्स बिबारि मोनहान्दोआव रावबो गैयानो बिबारिल' हारसिङो बिसोरनि बोरमाखौ खाहैथारगोन आं दिनै हराव बेनो चान्स बे बोरमाखौ मोनबा आङो गोरना मस्रानानै होखागोन मांथायनाया जागोनसो आङो